महिलारि आरो गोबां सेनियर दैदेनगिरि आब' प्रमिलामोन गासैखौबो लानानै आं नमिनेसन आङो फाइल खालामबाय आरो दा नुनो मोनदों जोंनि BPF दोलोनि देरहानाया 100% निश्चित जाबाय जेबो मानोना गासिबो BTC बासिया धर्म जाति भाषा बावना गारनानै बयबो ज' जाजोब्बाय आरो BPF खौनो समर्थन होनो थाखाय आगारबोबाय। नोंथांनि थाखाय फेक्टर बिजाथि दं नामा क'क्राझार समस्ति? जेबो बिदि फेक्टर गैया BTC आव अन्तत BTC आव क'क्राझार समस्ति आरो दरं अदालगुरि समस्ति बे मोननैयावबो खुनु पार्टिया फेक्टर नङा जोंनि थाखाय BPF आनो देरहायो। मैया जिहेतु BJP नि आफादगिरि जेपि नाड्डाया बिसोरा मोनसे मित्रता दल दङ नोंथांमोना मिथिगौ BJP दङ AGP दङ UPPL दं बिसोरनि कमन केन्डिडेटआ UPPL नि गतिके बेखौ केम्पेइन खालामनो थाखाय AGP नि नेताफोर फैनांगोन BJP नि नेताफोर फैनांगोन जुदि नेताफोर फैलायलायाबा UPPL आ आइसोलेटेड जाया होमबा अकलसरिया जाया होमबा बिसोरनि मित्रतानि स्पिरिटआ बहाथो थांगोन फैगोन जोंनियाबो BPF ना दा अदालगुरियाव बेस्थ' जादों बिसोरनि इलेक्सन जोबखानानै जेसेबां नेताफोर दं जोंनि क'क्राझाराव नामैबो जोबगोन बिदिनो केम्पेइना सोलिबाय थागोन। गोबां रायजो राजाफोरा मैया बाहागो लाफैदों बिथांमोनहा 30,000 जागोन 20,000 जागोन होननानै मोनसे स्टेज बानायलायनानै खालामदोंमोन जोंबो मिथिदों आंनि न' सेरावनो खिन्थु बेसेबां जादों नोंथांमोना रिपर्टारानो नुगासिनो दङ। दिनै BPF आ बेबायदि मिटिंबो खालायाखै जोङो साइनासालिबो लुवाखै जेबो खालायाखै स्पन्टेनियासलि जोंनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि फैदों दा 20,000नि बारा जमा जादों नोंथांमोना समग्र टाउनाव जि मानसिफोर रेलियाव नुदों बेखौ नायब्लानो सानब्लानो नोंथांमोना नुगोन। बेसेबां भटनि फारागथियाव नोंथाङा देरहागोन? गांसे गांनैजों जोङो देरहागोन बे नङा BPF आ बिराद बुरजा 12 भट लानानै देरहागोन। नब कुमार सर'निया बे नब सर'निया खोथाया गैला बेनि मा होनना बुङो बेखौ सार्टिफिकेटआ जे भुवामोन बेखौ कर्टआ प्रथमावनो बुंखादोंमोन आरो बेखौ लानानै स्टेट गभर्नमेन्टआबो भिजिलेन्स कमिटियाबो बेखौ इनभेस्टिगेट खालामनानै बुंदोंमोन गेजेरावहाय कर्टआ आरो उल्था स्टे अर्डार होफिनदों दा आरो सेकेन्ड डाबल बेन्चआव बेखौ माने आरो नाखस खालामफिनबाय कर्टआ मालाय गावनि नोजोरजों जेखौ नुदों बेखौनो भार्डिक्ट होगोन बा बेखौनो राय होगोन गतिके आं सानो जि कर्टनि राय होनाय बियो मोजां राय होदों आरो बे जे 10 बोसोर भुवा सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलनि MP जादों MP जानानै सारा देशनि थाखा फैसा मोनसे बियो बाहायदों व्यवहार खालामदों बेखौ भारत सरकारा आयेनगत भाबै बिथांखौ दन्द खालामनानै बे जेसेबां थाखा फैसा सुबिदाफोर लादों बेखौ माने आयेनगत भाबै घुरायना लांफिनजोबनांगौ। थांनाय बिसायख'थियाव बिथाङा गोबां भटनि फारागथियाव देरहासारदों बिथांनि एबारनि खेबावहाय बिथांनि भटआ सोरनि फारसे बांसिन फैगोन? गोबाङाव देरहायाखै मारै बुंखो होनलाय नोङो मिन्थियानो होनदां थांनाय रिजाल्टखौ मोनसे पलिं स्टेशनाव पलिं बुथआव मात्र 10 जन 12 जननिल' खमि जादों जोंनि BPF आ खालि जोंनाव 2,200 सामथिं माबा दङ 2,500 दङ भट सेन्टारा बेवहाय बिनि भटआ 36,000ल' बारा नोङो बेखौ रानब्लानो आन्दाज मोनगोन 26,000ल' बारा बेखौ नोङो 20,000ल' बारा मोनदों बियो 20,000खौ 2,500 जोंनो भाग खालाम होमब्लानो बेखौ दिहुननो हागोन। बिथाङा गैला बिथांनि जेबो गैया बे भटआ गासिबो BPF आव फैजोबगोन अपसना BPF। भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनबाय सावरायनांगौ टपिकआ बेनो नब कुमार सर'निया बिथांनि सायाव लोगोसे NDB मुंख्लं न'खरनिफ्राय ओरैबायदि दुखु फोरमायदों बे दुखुआ जे मुंख्लं न'खरफ्रा मोननांगौ फैसाखौ मुंख्लं न'खराव मोननो हायाखै बिनि थाखाय BTR गभर्नमेन्टआ अनलि वान सल रेसपन्सिबल बेखौ बिथांमोना सानदों मानोना UPPL सालायनाय BTR सरकारा दा रानिं अबस्थायाव दङ बेखायनो बिथांमोना बेखिनि बेबस्थाखौ खालामना होनांगौमोन नाथाय दे फेल टु प्रभाइड दिस टाइप अफ कन्डिशन दा बेनि सोमोन्दै सावरायगोन। हेलो एवरीवन वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। गिबियावनो दिनैहाय मेट्रिक रिजाल्ट नैबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना मार्कशीटखौ दिहुननानै लानो हागोन डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बेनि गेजेरजों आंनि बुंनाया बेल'नो सुबुं हिसाबै जौगा हायगा मार्क्स मोननाय सोरबा फेल जानाय पास जानाया थाखाय बेफोरखौ लानानै इसेबां टेनसन जानानै
भाबुक जानानै सुइसाइड जालायनांगौनि खोथा गैया। जिबना फेल जाया, जोंनि रिजाल्टआसो फेल जायो। स' बेजों लोगोसे दिनैहाय जे खाम्फा बरगयारी सारा जे नैबे नमिनेसन पेपार गथायनाय समावहाय बिबुंथि होदों। थारैनो बे जोबोद मोजां जादों जे नब कुमार सर'निया थांनाय 10 बोसोराव MP जानानै बिथाङा जिबादि प्रिभिलेजेसफोरखौ इन्जय खालामबोदोंमोन, सम्पति पेकेज बाहायबोदोंमोन, जिबादि बिथाङा बेथन मोनदोंमोन, बेखौ रिटार्न खालामफिननांगौ। बेबादि हायोब्ला जोबोद मोजां, आं बिराद गोजोननाय मोनगोन। खारन बिथाङा सासे डिस्ट्राक्टिभ माइन्डनि सासे व्यक्ति, लिडार होननानै आं बिथांखौथ' गनायखाया। बिनि दारैनो थांनाय माखासे समफ्राव गोबां दावराव दावसि बायदिसिना ग्रुप सोमजिबोदों। बर' होननाय शब्दआ बिथांनिफ्राय फैजेनदों। बेखौ राजखान्थियारि भिउजों गावजों गाव मुं सुलायबा जानाय नङा, खिन्थु गुदि फर्म खालामजेननाया नब कुमार सर'नियानो, बयबो बेखौ मिथिगौ। दा बाथ्राया जाहैबाय अमर सिंह ब्रह्म सार, दावराव देख्रेब सार, बिथांमोनहा जे जिबादि गोख्रों गोसोआव गोहो लानानै बिथांनि एगेन्स्टै खामानि मावदों, आरो लोगोसे गुबुन गुबुन जे व्यक्तिफ्राबो जे बिथांनि एगेन्स्टआव खामानि मावदों, बिथाङा जे ST नङा बेखौ फोरमान होनो थाखाय बेयो जाफुंसारबाय। बेनि थाखायनो बिथांमोन दावराव देख्रेब सार, अमर सारमोननिसिम आरो जायफोर व्यक्तिफ्रा बेबायदि फोरमान होनो थाखाय खामानि मावदों, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखरखौ आं बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि समावहाय जे मुंख्लं NDFB मुंख्लं न'खरनि सुबुंफ्रा बा गारजेनफ्रा गाबै गाबै मिडियायाव बुंदों जे बिथांमोननि मोननांगौ जे थाखा मुंख्लंनि, बेखौ बिथांमोननि न'खरा मोननो हायाखै। जे व्यक्तिया हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांबाय थांबाय, नाथाय नैबे मोननाय जे मुंख्लंफोरनि मोननांगौ बे थाखा, बेजों बिथांमोना एसेबाबो न'खरा सोलिनो हायोमोन, बेखौ बिथांमोना आसा खालामदोंमोन, नाथाय मोननो हायाखै। UPPL सालायनाय BTR गभर्नमेन्टआ बिथांमोननो बे सुबिदाखौ होनो हायाखिसै। स' they fail to provide this type of facilities। जोङो बेखौ फेल जादों होननांगोन, BTR गभर्नमेन्टनि मोनसे फेलार बियो, आरो बेनि थाखाय रेसपन्सिबोला BTR गभर्नमेन्ट इज द सल रेसपन्सिबल फर इट। बिनि थाखाय BTR गभर्नमेन्टआनो गावनो गाव हारसिङै रेसपन्सिबोल। जोबोद दुखु मोनदों गारजेनफ्रा, आं भिडिअ क्लिप्सखौ होला, नोंथांमोना नुखाबाय। दा बिथांमोननि थाखाय ससे खोन्दोआ सुखि जानो थाखाय बे रोखोम फेसिलिटिखौ फैखाबाय जेला, होयोब्ला जोबोद मोजां जागौमोन। दा बेनि फारसे नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों? दिनैनि समाव UPPLआ मा मावदों आरो BPFआ मा मावगोन? बेनि थांखिफोरखौ नोंथांमोना नोजोर होनो गोनां सम सफैबाय। दा बेनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो आङो नेनानै थाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।